खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 आगस्ट 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, गोबां खस्थ' मोननांनो हागौ। गोसोनि बोलोआ दिनै जोबोर लोरबां जागोन, गुबुनजों थगायजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव जिंगाया बांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, खहा जानांनो हागौ। समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन। न'खराव फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव अदेबानि गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोआव जिंगा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। गोबां खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोआ नाथाय गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा सोंखारि जानोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। अदेबानि सोरबा लोगोनि हेफाजाबबो मोनगोन। बहाबा थांनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मानिबा जाहोनाव गोबां खुसि जागोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो बयजोंबो गोरोबनानै थानोबो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो जाफुंसार जानो हागोन।
गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर रंजानाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव गोजोनै थानो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि रोंगौथिखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिनो हागोन आरो दिन्थिनो खाबुबो मोनगोन। गुबुनजों बाख्नाय जानो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गेबें साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां मुलाम्फा मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन आरो सिनायथि जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बयजोंबो अनसायजागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। अदेबानि गावनि गोसोखौ हमथानो एबा बुरखायनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबुबो मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर उरां फारांबो मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्राबो नाथाय जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लिरनाय फरायनायाव दिनै आखा फाखाबो जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफोरा नाथाय देबार नांनोबो हागौ। मानिबा जाहोनाव खामानिया बांगोन आरो गाव गावनो फोलावनानै लाफ्लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन। गोसोआव गेबें साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गुबुननि जेंनाखौ दिनै सुस्रांनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोआव गोग्गो आरो मोजां साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा गोबां अनसायजागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोद मोजां होनजायो। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव नाथाय खहा जानांनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन।
बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। सुथुरा बांगोन। गोबां मोजां खाबुफोरा गोमानो हागौ। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। अदेबानि गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। अदेबानि समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। खहा जानांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। अदेबानि बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहायाबो मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।